बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गोख्रों नाजानायाव एपीएससी आरो यूपीएससी आनजादनि थाखाय बिजाथिफोरखौ थियारि खालामनाया जाफुंसारदों। बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि सा 15 बिजाथिफोरा APSC मेन्स एग्जामिनेशन 2023-24 खौ उथ्रिसारनो हाबाय। प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलनि गुबुन हारि माहारिनि फरायसाफोरखौ सोलोंथाइ, गेलेनाय बिथिं बायदि गुबुन बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय गोबां खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। नंगौ, थारैनो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों गोख्रों नाजानाय आरो गेदेर थांखि लानाया दिनै मोगथां महर मोननो हादों होनना जों बुंनांगोन। बिटिआर ओनसोलनि गुबुन हारि माहारिनि लाइमोनफोरा रांखावरि गैयैनि जाहोनाव गावनि गेदेर थांखि एबा सिमांफोरखौ जाफुंहोनो हाया। नाथाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नाजानायाव रांखावरि बिथिङाव आंखाल जानाय फरायसाफोरखौ सायख'नानै फोरोंथाय होनाया सोलिगासिनो दं। बे बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों गुबुन हारि माहारिनि फरायसाफोरखौ सायख'नानै सोलोंथाय होनायनि गेजेरजोंनो सा 15 फरायसाफोरा APSC मेन्स एग्जामिनेशन 2023-24 खौ उथ्रिसारनो हाबाय। थारैनो बियो जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां।